बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै ट्रास्ट आरो एबसु जथायै बानजायनायाव बिथांनि जिउ जारिमिन हिस्ट्रि लाइफ स्केच आरो डकुमेन्टारि बानायनायनि थाखाय थांखि लादों आरो बे हिस्ट्रिया ओंखारोबा बे हिस्ट्रिखौ बिथा खालामनानै सिनेमा बानायनायनि खोथायाबो प्लेनिंआव दङ। दा बेखायनो गिबियाव हिस्ट्रिखौ लिरनाय जागोन, फुल बे जारिमिन सोरजिनाय जागोन। बिनि उनाव बिनि बिथा आधार खालामनानै सिनेमा तैयार खालामनायनि खामानिया सोलिगोन। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै ट्रास्ट आरो एबसु जथायै बानजायनायाव बिथांनि जिउ जारिमिन हिस्ट्रि लाइफ स्केच आरो डकुमेन्टारि बानायनायनि थाखाय थांखि लादों आरो बे हिस्ट्रिया ओंखारोबा बे हिस्ट्रिखौ बिथा खालामनानै सिनेमा बानायनायनि खोथायाबो प्लेनिंआव दङ। दा बेखायनो गिबियाव हिस्ट्रिखौ लिरनाय जागोन, फुल बे जारिमिन सोरजिनाय जागोन। बिनि उनाव बिनि बिथा आधार खालामनानै सिनेमा तैयार खालामनायनि खामानिया सोलिगोन।